खय बोसोरफोर एक्सारसाइज खालामदों नोङो मिंख' 10 बोसोर खय बोसोरफोर एक्सारसाइज खालामदों 11 3 masih mampir nasi yang kesana hancur dan tangan macam twisam bisnani halut naijala good morning दैसा hello guys खुलुमबाय दैसानि मामिनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय दैसाया सिखारबायनै फुङावनो सिखारो फार्स्टआव सिखारनानै गेलेगासिनो दैसाया आगाव दे बाबा आगावनसाय आगाव आदो दैसाया दहाय सिखारदों आरोना ओमफ्राय दैसानि बिफाया नै उन्दुगेन्द्रादां नै गुड मर्निं नै jangkau. Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरोना आंबो मोजाङैनो दङ स' दिनै जोङो जोंनि गसाइगावआवनो गोदानै खुलिनाय लाइव पिज्जा दखानावहाय दिनै फार्स्ट टाइम हाबफैदों आरोना फार्स्ट टाइम मानोना जोङो बावफैफेराखै खुलिनायासो बावबायानो ओमफ्राय जों हाबफैनाय जायाखै आरो ओमफ्राय जानो सानबाय थायो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम हाबफैबाय आरोना स' माबायदि मोनजायो अर्डार खालामहरनोसै नै मेनुआ बेसेबां दामथाय दाम गोसा आरोना स' जोंनि खाथियावनो सोरबाफोर जानो गोसोबा ATM नैबेयाव ATM दङ बे ATM खाथियावनो गोजौआवहाय लाइव पिज्जा लिरनाय दंखायो आरोना जाफैनो हागोन अनलाइन अर्डारबो जायो अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन जोंनि गसाइगाव मोजां फैहांबाय आंनि भिडिअखौ सोर नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो आरो जोंनि जानायखौ नायनो दाबाव नायलांबाय थादो चलो लाइव पिज्जायाव जानो फैलायबाय आरोना जोंहा रायखसफोर बायदिनो लक्ष्मी जाजोंहाय मा जाखोथाय 330 थाखा बिल सफैबाय आरोना 330 थाखा ओमफ्राय दा बेखौ बिल प्ले खालामनायसै आरोना 330 थाखानि बेदरखौनो सेरसे मोनजायो ओमफ्राय जोङो जानायाव गारसै आरोना दिनैहाय एकदमबारे नंगुमैखौ देख्रबथारसै आरो स' नंगुमै गैया बिराद गोथाव दङ आरोना जानो ओमफ्राय माथाय आं बिहरनाया जाहैबाय नुफेराखैना आङो चिकेन फिंगार्सनो बेखौथ' नुफेरखायाखै होनबाबो बिहरनायबाय आरोना ओमफ्राय हट स्पाइसि चिकेन बार्गारनो बेखौबो मोनजाफेराखै दिनै फार्स्ट टाइम जाजोबगोन आरोना ओमफ्राय ग्रिल सन्देश विथ चीजनो बेखौबो मोनजाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम जानाय जोबोद सोलोंथाइ नायलांबाय थाबा माबायदि जागोन जोंनि भिडिअखौहाय जानायनि भिडिअ फाइनालि 1 घन्टा नेनायनि उनाव नै बार्गार चिज नै चीज सैंडविच नै सैंडविच कालि नों बबेखौ जागोन आङो बेखौ So happy आरो नोंबो मोनबायसो खाना रेडी है क्या खाना खाने आया है चुप्पी र' सामस बिहरदों आङो दादां मोनसेहाय मोनजाफेराखै मोनसेबो फेरेनो हनै दांग्रोबफैबाय होजो 잠깐만 누워있는 길 하우스 내기에 나간 슬라이드 있으세요? 뭐? 뭐야? Memang ni yang ni ada benda ke? Memang ni orang ada. Kalau saya bawa jamu tu baca. Bisa tu nak. Mana ni kan mesti kau tu. Kalau
Apa? Beli nih. Nuna betul nggak tuh? Ngocak. Kamu saya sih nggak bisa. Nếu để mà không có mặn được. Hả? Tahu nggak? Aronek? Iya. Pak? Iya nih. Ini ya? Ini burger. Hah? Ini burger. Keren. Cái nãy đi trên thành những cào chúng ta hay ngồi mình đã. Wow. Bớt cái thằng. Nhiều lắm. Cái gì? Ngon lắm. Mami yang baru bekerja sekitar Tasty kan apa ya? nice Lebih orang kulit yang mana? Siêu siêu siêu. Đấy. Mang sắp dầu có nổi. Cái gì kia mình làm gì mà? Burger đó đó. Ra này khách trong vùng vậy. Ra đây có nào về. Apa ya? Tahu kan? Besok sama. Tanda. Chỉ có là thì làm bây giờ để. So. Đâu. Zakhang thì bây giờ bây giờ happy zakhang này ai? Không có giống như nào mày nung mía đừng tiệc xe này ra.Tar ko di jaan em nusa phi bai rot thang sin bai malai dengan ko ko thang ga sin nei man sai ba jak na nei so phi bai ya to ko phi bai nu me jak ne ro nusa phi de jana nei thau sene gari thau sene thang bai ari na so jong no man phi bai nei no so phi bai thang na sai no hai so ang ni video ko sin nei ni ta guys thank you bye bye